खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर'फोरा गादब जानानै थांनानै थाबावनायनि सम नंला। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जखनथाइखौ देग्लाय 5, 6 आरो 7 फेब्रुवारि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दिनै अदालगुरि टंला फरायसालिमानि सोलोंथाइ फोथाराव खुंफुंनाया नैथि सानाव आगान होबाय। बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंथिदों। 2027 मायथाइनि सिगां गामि सोसननाय, सिमा बारायनाय आरो मोन 60 बियाब दानाया आबुङै जाजोबनांगौ एबा मावफुंजाजोबनांगौ। आरोबाव बिथाङा बुंबावो, गोदानै सोरनोबा एसटि होनानै थाखानाय एसटिनि इयुनखौ सिलिंखार खालामनायखौ सिसिट'वायाव एबसुआ दं हिसाबै जों माब्लाबाबो गनाया। बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'। बिथाङा रन्जन दैमारजों लोगोसे सा6 एनडिबिफोरा एनआइए केसजों जेलाव दङ, बिसोरखौ सोरखारा थाबैनो हगारनांगौ। मख'नो गोनांदि सासेनि उनाव सासे आलादा रायजो बदलैनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनानै गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय एबा जेलाव थानांनाय, एनआइए केस नांनानै फासिनि साजा मोननांनाय एबा जेलाव थानांनाय बारग' एनडिबिफोरा लासैनो उदां जाबोनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो एनडिबिनि एनआइए केस नांनानै थानाय बारग' एनडिबि बिष्णु नार्जारी एबा उर्फे एन बेरेमाया मैया गावनि आंगो न'आव सफैनो हाबाय। बिथांनि जोबथेसालिनिफ्राय गबोनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै खाम सिफुं लानानै बरायनायखौ नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव दिपेन बर'। बिथाङा थाबावनाय बारग' एनडिबिफोरखौ थाबैनो उदाङाव लाबोनांगौ एबा उदाङै हगारनांगौ होननानै बिथाङा बुंदों। नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बिथाङा मा बुंबावदों। आसाम सरकार, भारत सरकार खामानि मावनांगौ। एनआइएआव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स एनडिबि बिथांमोनखौ मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय। बेसेबां मोनसे क्रिटिकल बेयो केसमोन, किन्तु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया। रन्जन दैमारी आरो सा6 जायफोरा दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ, बे जोंनि स्ट्रं दाबि। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट, हारिनि थाखाय आफाद, जों साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि स्वार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन। आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67निफ्राय दिनै 2026सिम बे 58 इयार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय। बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो, हारिनि थाखायनो मावो। आरो दिनै जायफोरा मावबाय थादों बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन। बिथांमोनाबो हारिनि सार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा, खारन बे हारिनि जि इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा। दिनै जेनजिनि जेनेरेसन, बे जेनेरेसना गोदान सिन्ता, गोदान सान्थौ, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स, डिजिटाइजेसन बर' माहारि दानायनि थाखाय रेसपन्सिबिलिटिखौ बयबो लानांगोन। आरो गोदान जेनेरेसना रेसपन्सिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो आरो गोदाना दैदेनगोन। गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन, एडभाइस होगोन, इन्सपायार खालामगोन। आं बेखायनो बे फिरफिला बिरहोनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो खुनु नार्भास आरो खुनु जोङो डिमरेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय। नैबे जखनथाइनि गेजेरजों नोंथांमोना जर'खा माबायदि थांखि लायो? जोंनियाव माखासे रिजुलेसन दङ। 2020 बर' गोजोन गोरोबथानि एकर्डखौ 100% मावनांगौ। गुन गोनां सोलोंथाइया जोंनि हमवर्क, जों मावनांगौ। किन्तु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, टिचार एपइन्टमेन्ट बा नोङो पस्ट क्रिएसन आरो जोंहा माने हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन माखासे स्कुल दंबावो। बेबायदि माखासे जिखिनि इडुकेसननि एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जों रिजुलेसन लागोन। लोगोसे समाज फोसाबनायनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बेयाव जोङो थांखि आजावगोन। जोंनि स्पर्ट्स आरो कालचारखौ जोंनि इयुथ लाइमोनफ्रा, बर' लाइमोनफ्रा दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्पर्ट टेलेन्ट दङ, बिथांमोना मेडेल लानानै फैदों। आरो कालचारा दिनै बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों दिनै मुलुग दरबाराव बयजोंबो मिथिजाबाय। आरो बे बागुरुम्बाया सोरनि? बे बर' माहारिनि। बर' जोंनि सेंग्रा सिख्ला, जोंनि इयुथफ्रा मोसायो। बे बयबो दिनै मुलुगा मिथिबाय। बेखायनो कालचार बिथिङाव गोबां आरो खामानि मावनांगौ दङ। आरो
जोंनि जे हा हुनि रैखना बेखौनि बाथ्रा जोंनि दा मोनद' हारिनि ST होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार आसाम सरकारखौ जों बुंदों जे खुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा ST होनानै थाखानाय STनि भबिष्यतखौ धंस खालामनायखौ जोङो CC2I हिसाबै ट्राइबेल हिसाबै बा CC2Iआव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन रिजलिउसनाव जोङो फ्रेश बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन। रायजोनि गोबां जायगायावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो BTCआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जोखोम। फेब्रुवारि 5 अक्ट' खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं बमब्राबिल गामियाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय लाइमोनखौ नासद आलीनि फिसाज्ला मन्जिरुल शेख होननानै सिनायथि मोननाय जादों। बेनि सिगांबो गोबां जायगाफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारजों गाग्लोबजानानै थैनाय जोखोम जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। मणिपुराव गोदान सोरखार दाखांनायनि उनावबो मोनसे गोदान दुंहाव थासारिखौ नुनो मोनदों। लेङाइगिरि मन्थ्रिनि समायखिरा लानायनि हेंथायै सोमावसारनायखौ जागायदों। मख'नो गोनांदि लेङाइ मन्थ्रिया गिनानै गोदान दिल्लीयाव समायखिरा लानो गोनां जादोंमोन। लासै लासैनो टेनसना बांबोनो हमनायखौ नुनो मोनदों। मणिपुराव सुरासानपुराव कुकि सोमावसारगिरिफ्रा गाहाय लामाखौ होथेदोंमोन, जेराव बिसोरो लामायाव अर सावनानै रैखाथि हान्जानि गारिफोरखौ होबथादोंमोन। सोमावसारगिरिफ्रा रैखाथि हान्जाफोरनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन। सोमावसारगिरिफोरखौ तितर बितर खालामनो थाखाय टियार गेस बाहायनो गोनां जादोंमोन। रैखाथि हान्जाजों जानाय दाङाबाजियाव गोबां सुबुंफ्रा जोखोम जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। चेक बाउन्सनि केसआव दिल्ली गोजौ बिजिरसालिया साजाखौ बारायनो नेवसिनायनि उनाव बलिउडनि फावखुंगुर एबा फेस्ला फावखुंगुर राजपाल यादवआ बृहस्पतिबारखालि तिहार जोबथेसालिनि बिबानगिरिफोरनि सिगाङाव गावखौनो सारेन्डार खालामदों एबा गावखौनो गथायनानै होदों। जेलनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फावखुंगुरा बृहस्पतिबारखालि बेलासि 4 रिंगासो समाव जोबथेसालिनि बिबानगिरिफोरनि सिगाङाव गावखौ गथायदोंमोन। मख'नो गोनांदि बिजिरसालिया राजपाल यादवखौ 2 फेब्रुवारि बुधबारखालि बेलासि 4 रिंगानि गेजेराव गावखौ गथायनो बिथोन होदोंमोन। आखाइ दिखांनायनि जोबथा समा 4 फेब्रुवारिसिम दंमोनब्लाबो फावखुंगुरनि उखिलआ बिजिरसालिखौ 50 लाख रांनि राहा खालामनो आरो होनो थाखाय सप्तासेनि थाखाय खावलायदोंमोन। नाथाय बिजिरगिरि SK शर्माया बे खावलायनायखौ नेवसिगारनानै बुंदों दि गावखौ गथायनायनि समखौ बारायनायनि जेबो गनायजाथाव जाहोन गैया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयै समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ